खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ जिनाहारि खालामग्रा लांसुनिया निरन मोसाहारिया बासबारिनि नङा होनना रायजोफोरनि दाबि। क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय बासबारि गामियाव थांनाय 8 मार्च खालि सासे 14 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ निरन मोसाहारि मुंनि सासे लंपटा जिनाहारि खालामना पुलिसजों खाजानाय सुबुङा बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय बासबारि गामिनि नङा होननानै रायजोफोरा खौरांगिरि मेल खुंनानै खेंफोरथि होदों। लोगोसे रायजोफोरा माखासे खौरां बिजोङाव जाहाथे जानला मोनला जाथाय जानाय जायगायाव फैयालासिनो न'आव थानानै खौरां फोसावनायखौ सांग्रां जानो खावलायदों गामिनि रायजोफोरा। आसामनि काछार जिल्लायाव सासे पुलिस कनस्टेबलखौ गोदोनायाव दलें लगायना जिउ फोजोबना लानाय थासारियाव बोखांनो हादों। दिनै फुङाव काछारनि काथल ओनसोलाव थानाय 6थि आसाम पुलिस बेटेलियन केम्पआव सासे पुलिस कनस्टेबलखौ दलें लगायना जिउ फोजोबना लानाय थासारियाव बोखांनो हायो। जिउ फोजोबना लानाय कनस्टेबलखौ काछार जिल्लानिनो बिप्लब चक्रवर्ती होननानै सिनायथिनाय जादों। गोथै देहाखौ बोखांनायनि उनाव सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव पस्टमर्टामनि थाखाय लांनाय जायो। बे जाथाया गावनो जिउ फोजोबना लानायना सोरबा बुथारदों दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो पुलिसआ बेनि सायाव नायबिजिरगासिनो। BPFनि MCLA प्रेस मोसाहारिनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों MCLA प्रेस मोसाहारिया बुङोदि BPFनि सरकार समाव लाइमोनफोरखौ थिसनथाइ होनाय जादोंमोन। प्रमद बर' दैदेननाय सरकारा खुंथाइ गोहोखौ सामलायनायाव फेलें जादों। जि रां फैयो बेखौ बिथांमोना मोनसे सिन्डिकेट बहायना लानानै बिथांमोना कमिसन जाबाय थादों। बिथांमोना जेरैबायदि BTCखौ उन्नयन खालामनांगौमोन बिथांमोना खालामनो हायाखै। NDP 35 बोसोर सोमावसारनायनि बेसेनखौ दिनै मावफुंनो हायाखै। मुंख्लं नखरफोरखौ लिंना लांनानै दिनै लाजि फोनांदों। बिथांमोना मालाबा लेन्डमेला फाथियो, मालाबा गुबुन गुबुन फेस्टिभेल फाथियो। मा मुलाम्फा जादों बेफोरजों रायजो राजाफोरा बिसार खालामगोन। बिथांमोना मावनानै गोजोननाय आरो रंजानाय मोन्दों जानो हागौ, नाथाय रायजो राजाफोरा मुलाम्फा मोननांगौ। बेफोरखौ रायजो राजाफोरा बिसार खालामनांगोन होनना बिथांमोना जुदि BTCखौ सालायबाय थायोब्ला उननि समाव BTC नामा थानाय नङा, बरबाद जागोन बिथांमोननि दैदेननायाव। थांनाय फेब्रुवारि दानाव उदालगुरि जिल्लानि दैफांखुथियाव जानाय इनकाउन्टारनि सायाव BTRनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। इनकाउन्टार जानाय सुबुंनि सायाव पुलिसनि आखायाव गोबां फोरमान दं आरो सिगांनि केसनि रेकर्डफोरा दं। पुलिसआ जोंनो मिथिहोदों। जेबो खारनाव रावबो दाय गैयै सुबुङा जिउ जोबनायखौ जों लुबैया, नाथाय सोरबा आयेनखौ आखायाव लादों, दाय मावदों, बेखौथ' पुलिसआ एक्सन लागोन आरो बिनि सायाव पुलिसआ मोजाङै फोरमायना होखादों। बेनि सायाव गोबां खोथा बुंनांगौ दं होननानै आं साना होनना बुंथियो प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि DNA टेस्टनि उनाव पुलिसनि इनकाउन्टाराव जिउ गोमानाय सुबुङा डिम्बिश्वर मोसाहारि होनना रोखा जायो। DNA टेस्टनि उनाव गोथै सहनि थार सिनायथि। आसाम पुलिसआ गोथै सहखौ केनाराम बर'नि होनना दाबि खालामदोंमोन आरो नखर फोलेराबो गोथै सहखौ लांना फबना दोनदोंमोन। नाथाय डिम्बिश्वर मोसाहारिनि नखर फोलेरा डिम्बिश्वर मोसाहारिनिसो गोथै सह होनना दाबि खालामनायनि उनाव जावखांना अरांनिफ्राय गुवाहाटीसिम DNA टेस्टनि थाखाय लांनाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।